welcome to my channel. Welcome to my channel नै जों दा जेरलानाव माबा खालामफैदों आरोना शुटिं बानायफैदों नै जेरखौ नायदो Happy birthday to you. Tukciनै माराम जाबायना हाथाफोरानो नै नै गथ' फिसाफोरखौ बायना लादो मोदाय जानो लुबैदों इसोरबो नै आरो आंनि चेनेलाव मोदाय जानाय लासिगोन आरो फै जनारनि शुटिंआ जोब्बाय जों गासिबो जोंनाव थांसै फायो